जोङो दिनै सालाकाटि समस्तिनि सिङाव थानाय गासै 212 गं जे गामिफोर दङ बे गामिनि मानगोनां गावबुरा बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों बिथांमोनजों रंजालि बैसागुनि दान्दिसे रंजानाय आरो बोथिसे ओंखाम जानाय बे मोनसे हाबाफारिखौ जोङो सालाकाटिनि नैबे हरिगाव सातबिन्दो जे गेलेग्रा फोथार दङ सोमला बसुमतारी गेलेग्रा फोथार बावहाय जोङो खालामदों जोबोद जों रंजानाय मोन्दों जे गिबि खेबनि थाखाय जोङो बेबायदि मोनसे हाबाफारि गोसोखांनानै जों लादों गोबां समाव जों गावबुराफोरखौ गुबुन गुबुन मेल मिटिङाव जोङो लेंहरो बा बिथांमोनखौ माखासे हाबा मावनो गामियाव बिथोन हरनाय जायो नाथाय बिथांमोनजों लोगोसे बेबायदि बोथिसे ओंखाम जालायनायनि जों खाबु लानो हानाय जायाखै बेनिखायनो बे बैसागु समाव बेवहाय हारि धोरोम बोरोन बासियाजासे जेसेबां समस्तिनियाव सिङाव गावबुराफोर दं बिथांमोनखौ लेंहरदों आरो दिनै जोङो बेवहाय गोबां गावबुराफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनबाय बिथांमोना फैदों माखासे गामिनि गावबुराफ्रा फैयाखै जायफोर गामिफ्राव बायदिसिना बैसागुनि हाबाफारिफोर दङ किन्तु जायफ्रा गावबुरा फैयाखै बिथांमोना गावसिनि गामिनि नेहाथारिफोरखौ थिनहरदों दा बेजों जोङो जेसेबां जोङो बेवहाय आसा खालामदों जे जेसेबां गामि दङ बे गामिनिफ्राय गावबुरा नङाबा सेक्रेटारि बिथांमोना फैदों आरो बिजों जोङो बोथिसे ओंखाम जानाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों दान्दिसे सिगां जोङो बेवहाय मेथाइ खननाय मोसानाय जोङो खालामबाय रंजाखांबाय आरो बेबायदिजों जोङो बे दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों गाबोनबो जोंहा देबोरगाव समस्तिनि सिङाव जोंहा बेबायदि हल्टुगाव प्राइमारिनि सिङाव बनजार एम इ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोंबो गाबोन आरो देबोरगाव समस्तिनि थाखाय जों खालामदों आरो बेबायदिनो जाय जेराव हायो बेबायदि खालामदों आंनि समस्तिनि सिङाव गाहायै बेबायदि मोननै हाबाफारिखौ आं लाग्रोदों मोनसेया जाबाय सालाकाटि आरो गाबोन देबोरगाव बयनिबो सिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों बे बैसागु बोथोरा जोंनि गेजेराव अनज्लायनाय जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि बिदा फंबाय सानलायनाय जेन' बे लाबोना होफैयो बैसागु बोथोराव आङो बयबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम रादाब आङो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे मिजिं थिदों बे बैसागुआ जोंनि हारिनि गेजेराव अनलायनाय गोरोबलायनाय लाबोना होफैगोन जोंनि बे बैसागुआ जे जोंनि माहारियारि जे फोरबो बे फोरबोखौ जोङो बयबो जेन' गोसो गोरबोनिफ्राय रंजानायनि गेजेरजों फालियो बेखौ बोजबो जों नुनो मोन्दों लासै लासै जोंनि मोनफ्रोमबो गामियाव लांदां बैसागु फालिनाय न'खर न'खर मोसानाय बे खुब आब्रुथियैनो जागासिनो दङ मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार टाउनाव बेबायदि हाबाफारिया मैयाबो जाखांबाय बिभिन्न गुबुन गुबुन आफादफोर गुबुन गुबुन क्लाब बा एनजिअफ्रा फालिदों आरो बेनिखायनो जोंबो पलिटिकेल पार्टि हिसाबैबो जोंबो बे हाबाफारिखौ जोङो फालियो मैं प्रथमे सालाकाटि ब्लक इउपिपिएलर হৈ आमार सालाकाटि समष्टित 212টা गाँव আছে गाँवर गाँवबुढ़ाসকলক और समष्टिबासीर कारणे मैं सकलोले नतुन बছर रंगाली बिहुर कारणे धन्यवाद ज्ञापन करिছোঁ आदरणी करिছোঁ আজি আমি सालाकाटि ब्लगर आमार हरिगाव सातबिन्दी बाजारों समला पथारों आमी আজি এটা एघाज भात खোৱা आयोजन करिছে ইয়াত आमार सन्मानीय क'क्राझार जिल्ला विधायक तथा आमारे क'क्राझार जिल्ला इउपिपिएलर सभापति सन्मानीय लरेन्स इस्लारी सारो আছে और आमी আজি ইয়াত विशेष आमी আজি एजेंडा लोৱা নাই आमी আজি आमार 212টা गाँवर পৰা मोटामुटी आमी देखिছোঁ 80 জন মান আহিব পাৰিছে ইয়াত গাঁওবুঢ়াসকলে আমি তেখেতসকলক নতুন বছৰত আমি এটা শুভেচ্ছা জনাইছোঁ বিহু গামোচাৰে আমি আদৰণি কৰিছোঁ আৰু আমি আজি আশা কৰোঁ আমাৰ সালাকাটि সমষ্টিত আজি আমি ৰঙালী বিহুৰ লগত সংগতি ৰাখি যি আমি বয়োজ্যেষ্ঠ বিশিষ্ট গাঁওবুঢ়াসকলক সম্বোধনা জনাইছে ইয়াত খুব मैं निजे आनंदित पाइছোঁ और आमार विशेषকৈ स्पेशली आमी निश्चय गाँवबुढ़ाসকলৰ आহি থকা সময়ত ভাল এটা সমাজ নিৰ্মাণ কৰাত और অঞ্চলত ভাল এটা পৰিবেশ নিৰ্মাণ কৰাত নিশ্চয়
তেখেতসকলে আমাক উৎসাহ বা ইনস্পিৰেশ্যন দিব বুলি মই ভাবোঁ আৰু ইয়াৰ লগতে মই আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ চালাকাটি সমষ্টিত আহি থকা সময়তো আমি আজি যি ধৰণত গাঁওবুঢ়াসকলক আদৰণি কৰিছোঁ সম্বৰ্ধনা জনাইছোঁ এনেকৈ ছিষ্টেমত যদি আমি বয়োজ্যেষ্ঠ বিশিষ্ট গৰাকীসকলক সদায় আঁকোৱালি লৈ পেলাই সন্মান দি পেলাই আমি যদি আগুৱাই যাব পাৰে এছ এ UPPL পাৰ্টি হিচাপত নিশ্চয় আমি ভাল এটা ফ্ৰুটফুল পাব বুলি মই বিশ্বাস কৰোঁ ইয়াৰ লগতে মই আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ আমি আজি ৰঙালী বিহুৰ লগত যি আমি পালন কৰিছে এইটো ভেৰি ছিগনিফিকেণ্ট হৈছে বুলি মই ভাবোঁ তো মই আজি বিশেষকৈ বেলেগ এজেণ্ডা ক'ব বিচৰা নাই কাৰণ আমি আজি ইয়াত যি আমি প্ৰগ্ৰাম লৈছিলোঁ ইয়াত বেলেগ এজেণ্ডা নাই অনলি আমাৰ এসাঁজ ভাত খাই পেলাই সম্বৰ্ধনা জনোৱা তো মই এইখিনিকে এটা বাৰ্তা দি পেলাই মোৰ যি দুআষাৰমান অৱগত কৰা এইখিনিয়ে ধন্যবাদ